যাদের রেশন কার্ড নাই আমাদের ইউপিপিএল সরকার আপনাদেরকে রেশন কার্ড দিবে। गोसो गैयामोन लोगोफोर भिडिअ लाबोनो दिनै एकदमबारे पुरा माने आरामावसो जिरायनानै थानो लुगैदोंमोन बेखायनो उफाय गैया गोसोआ थानो हाया भिडिअफोरखौ नुयोब्ला बुंनो गोसो जायो माने गोरबोआव सानखांनाय फैयो बुङाब्लाबो जाया नङो दा बेखायनो आङो नोंथांमोनजों सावरायनो एबा नोंथांमोननो दिन्थिनो होननानै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना निश्चय आङो सिगाङाव भिडिअ स्क्रिप्ट ससे होनायावनो नुनानै बुजिखादों आं सोरनि सोमोन्दै एबा मानि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय दा बे सिगाङाव बुंनाय जाय बिथां बे बिथाङा नि सोमोन्दै आं मैयाबो भिडिअ होदों आरो फिन दिनैबो आङो बिथांनो भिडिअ लानानै फैबाय राजु कुमार नार्जारी बिथाङा नङा होमबा इउपिपिएल हान्जानि बिथाङा दिनै बांलानि माखासे खोथा बुंदों गासै रायजो राजाफोरनि सिगाङाव बा मोनसे गावसिनि इउपिपिएलनि मोनसे मेल जानायाव दा बेफोरबायदि बाथ्राखौ मा बुंदों नोंथांमोना निश्चय खोनादों जायफोरा रेशन कार्ड गैया बिथांमोननो रेशन कार्ड होगोन जायफोरा आधार कार्ड गैया बिथांमोननो आधार कार्ड होगोन जायफोरा बेमार नायजानाय कार्ड गैया बै बिथांमोननो बेमार नायजानाय कार्ड होगोन होननानै बुंदों दा आं बेखौसो सानदों जायफोरहा रेशन कार्ड गैमारा दिनैसिमबो आरो दासिमबो बै राजु नार्जारी बिथाङा बुंनाय बायदि बिपिएफ हान्जानि बा बबेबा मोनसे कंग्रेस दोलोनि मारमोन नामा दा आं बेखौ नुहुरदों अब्ला खिन्थु रेशन कार्ड बायदिसिना गोदोनिफ्रायनो दङ जायगा जायगा गोबां जायगायाव गोदोनिफ्रायनो दङ आरो दासिमबो दङ दाबो खालामगासिनो दं आरो बेफोर गासिबो अनलाइननि थ्रुयैनो जाजोबो आरो बिथाङा बुंदों इउपिपिएल सरकारा प्रमद बर' जिथुनाखि सालायगासिनो दं बिटिआर सरकारा नङा होमबा बै इउपिपिएल सरकारा मा होनना बुंदों आधार कार्ड होगोन रेशन कार्ड होगोन आरो हा होगोन माखासे बेमार नायजानाय बै रेशन कार्डनि थ्रुयैनो 5 लाख थाखा मोनसे आसनि फैगोन आरोना दा बे बेलानि गेजेराव आं नोंथांमोनखौ मा बुंनो सानदों मिथिना नोंथांमोना दासिमबो जाम्बा जाम्बियैनो दं नामा थारैनो दंमारो नामा जोंनि बर' सुबुङाव दासिमहालागै जाम्बा जाम्बि खिन्थु जाम्बा जाम्बि बुङोब्ला आंबो सासे जाम्बा दै आंहाबो रोंगौथि गैया फरायनाय गैया इडुकेसन क्वालिफाइड गैया मिथिबायना नोंथांमोना नुनानै आंखौ सानदों जानो हागौ मेट्रिक पास एमए बिए फरायनाय न नेभार आं बेफोरबायदि माब्लाबाबो कलेजनि दरखङा माबायदि बेखौनो नुफेराखै हाई स्कुलनि दरखङा माबायदि आं बेखौनो नुफेराखै मिथिबायना जेने थेने आं एमइ स्कुलखौ फरायनो मोन्दों दा बेजों लोगोसे आङो थेवब्लाबो सानदों दानि जुगाव आधार कार्ड बे रेशन कार्ड माबा मोनसे आयुष्मान कार्ड बेफोरखौ बबेबा मोनसे सरकारासो होफैयो नामा हा बेफोरथ' गासिबो सेन्ट्रेल गभार्नमेन्टआनो खुलिना होखानाय मोनसे आयुष्मान कार्डआनो जा बा माबा मोनसे रेशन कार्डफ्रानो जा गासिबो सेन्ट्रेल गभार्नमेन्टआनो खुलिना होखाजोबनाय आरो बिनि लिंकआ गासिबो अनलाइननि थ्रुयैनो जानानै फैजोबो अब्ला बिथांमोना माखौ होगोन ना बानायखानानै बिथांनि नामाव बानायखानानै गावसोरनो माबानानै नाम साम लानानै लिस्ट लानानै आधार कार्डखौ बानायना होगोन नामा हा बा न'आव थांनानै बिथांमोना आधार कार्ड बानायना होगोन नामा आं बेखौसो सानदों राजु नार्जारी बिथाङा मा खोथा बुंबाय थादों दिनै रायजो राजाफोरखौ एथ'ग्राम मानो हाद्रि बारा सारबाय थानो सानदों राजु नार्जारी नोंथाङा आरो माखौ लानानै नोंथाङा एथ'ग्राम माने गोग्गागासिनो दङ हा नोंथाङा सानदों नामा जे बेफोरबायदि रावजों आङो पाब्लिकफोरखौ फुस्लायाबा बेफोरबायदि रावजों आङो गोरिब गुन्द्राफोरखौ फुस्लायाबा बुरखायाब्ला आंहा भट मोननाय नङा आं देरहानाय नङा होननानै नोंथाङा सानदों नामा बेबायदि सानोब्ला निस्सय नोंथांनियाव गोरोन्थि जागोन राजु नार्जारी आरो गासै रायजो राजाफोरखौनो आं बुङो बेफोरबायदि रेशन कार्डआनो जा आधार कार्डआनो जा आयुष्मान कार्डआनो जा गासिबो दानि जुगाव अनलाइननि थ्रुयै सोलिजोबसै हा नोंथांमोना सोरबा एमएलए एमपिनि सायाव भरोसा खालामनानै नेनानै थानो नाङा आजिखालि अफलाइन नंलिया जुगा अनलाइन गोजासो आजिखालि इन्टारनेट जुग नोंथांमोना जेराव सिएसपि सेन्टार दङ बेफोराव थांनानै नोंथांमोना गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ खालामनानै लाजोबनो हासै दा रेशन कार्डआनो जा माबा मोनसेयानो जा नोंथांमोना गासिबो बेफोरखौ अनलाइननि थ्रुजों बानायना लाजोबनो हायो दै गासिबो आंनि एनटि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो आङो रिकुवेस्ट खालामहरखानाय जाबाय नोंथांमोना जाहा थाहा माबायाव थांनानै गोदाव सोराव थाखा फैसा गारनांगौ दरखार गैया आरो बिथांमोना मा होनदों बिना मुल्यानि माइरं मोनजागोन होनदों जायफोरनाव रेशन कार्ड दं बिथांमोनाथ' मोनजागासिनो दंखायो जायफोरा कंग्रेस आमोलावबो बा बिपिएफनि आमोलावबो रेशन कार्ड बानायना लादों बै बिथांमोनाबोथ' दासिमबो बे रेशन कार्डजों मोनजागासिनो दङ ना मोनजायाखै नामा बिथांमोननि कार्डखौ दाननानै होबाय नामा हा दानाखै बेखायनो रेशन कार्डआ बेफोर जाहैबाय मोनसे सेन्ट्रेल गभार्नमेन्टनिनो मोनसे माबाखा मा होनना बुङो बेखौ जोङो भट होनायनि नामाव जोंहा मोनजानो गोनां बैफोर मोनसे जोंनिनो मोन्थायखा रेशन कार्डआनो जा बा माबा मोनसे प्रुफ डकुमेन्ट्सफ्रानो जा दिनै नाय जोङो जिथु थारैनो गासिबो बिथिंनि गेजेराव मोनफ्रोमबो आसनिखौ मोनजोबनो लुबैब्ला बेथ' जाखाया
जोंहा मालाबा डकुमेन्ट्सनि थाखाय गड़बड़ जायो बा माबा मोनसे स्पेलिं आखरफोरनि थाखाय गोरोन्थि जायो बा बेंक एकाउन्ट्सजों जोंहा लेनदेनफ्रा गाज्रि दङ बेफोरनि थाखाय बा मिलायलाया नैफोरनि खारनाव जों मोननो हाया बे नोंथाङा बेफोर डकुमेन्ट्सफोरखौ सुद्रायना लायबानो सानसे निस्सय मोनगोन बा कारेक्सन खालामना लायबानो निस्सय मोनगोन ओंखायनो घाबरायनो नाङा नोंथांमोना राजु नार्जारि बिथांमोननि बायदि बाथ्रायाव नोंथांमोना गोजावनो नाङा आं सिद्दायै बुङो राजु नार्जारिया जिखि जायखि बुंबाय थाथों बेहा जि सोंख्रावनांगौ दङ दा सोंख्रावबाय थाखागोन मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना मिथिखागौ दा दायो मा सिजन सोलिगासिनो दङ दायो इलेक्सन फैदों दायो बे समाव बिथांमोननो मानसि नांगौ जादों दायो बे समाव बिथांमोननो आसि जोंनि नैबे आसिनि मैल'खौ नांगौ जादों नाथाय जेब्ला बिथांमोना देरहानानै थांगोन जायखि सरकारानो जाया मानो बिथांमोना जोंखौ माब्लाबाबो देरहालांखांनायनि उनाव नायफिना नोङो दिनै बिथांनि मेगननि सायावनो नायगार आङो नोंथांनियावनो भटखौ होनोसै होननानै नोङो बिथांनि मेगननि सायावनो थुनानै थां नाथाय गाबोन देरहाखांनायनि उनाव मा होनना बुङो लंकायाव थांबा राबन जाहैजोबगोन गासिबो बे बाथ्राया सियरखा दिनै जुदि नायग्रा मोनब्ला बिटिआर सरकारा बहा थैना थाखो बै समाव जुदि नायग्रा मोनब्ला कंग्रेस सरकार आरो बिपिएफ सरकारा बहा थैना थाखो बेखायनो नायखाया जोंखौ मोनफ्रोमबो सरकारानो बेखायनो नोंथांमोना घाबरायनो नाङा आं रिकुवेस्ट खालामो जोंनि बर' हारिनि गासैबो मेलेमजिबि सुबुंफ्रा गावनि मोननो गोनां मोन्थायफोरखौ बा मावनानै लानो गोनां खामानिफोरखौ जाहाथे अनलाइननि जुगिदि बा अनलाइननि थ्रुयै नोंथांमोना मावनानै लायो सोरनिबा गोदै रावाव गोजावालासिनो नोंथांमोना बांद्राय माने हांगा दावरा जायालासिनो नोंथांमोना लासैनो अनलाइनजों मावनानै लाबाय था आरो मावनानै लालांबाय थानो हागोन होननानै आङो आसा खालामदों नोंथांमोना बुंदों हा होनायनि खोथा बुंबावदों दै हाखौथ' इउपिपिएल सरकारासो होमारदों नामा नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो दे आंनो हा बिथांमोना बुंदों बोसोरनैनि गेजेराव 1 लाख सुबुंनो हा होबाय होननानै जाय बिथाङा जि हायाव थानानै दंखायो बे हाखौ बिथाङा मा बे हानिफ्राय बिथांखौ उथायना लांनानै बेलेग जायगायाव हा हैदों नामा बेबायदि बुंबाय थानो हा बिथाङा जि हायाव गाव गसंनानै दङ बे बिथाङा बे हाखौ नामजारि खालामनानैसो लादों थाय जे हा होदों होनना बुंब्ला माखौ बुङो हा आंहा दिनै हा गैया आङो दिनै गुबुन जायगायाव थानानै जायो बा सोरबाया गुबुन जायगायाव थानानै जायो गुबुननि हायाव बिथांमोना मावनानै जागासिनो दङ बैफोरबायदि बिथांमोननो हा होनायखौसो हा होनाय होननानै बुङो आंनि साननायाव खिन्थु दा नोंथांमोना मा सानो बेखौ आं मिथिया नाथाय बिथांमोननि बुंनायनि बाथ्राखौ आं बुंदों नोंथांमोना निस्सय गेना गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होदो आरो लोगोसे नोंथांमोना राजु कुमार नार्जारिनि बुंनाय बाथ्राफोरखौ नायनानै लादो আমরা ইউপিপিএল সরকার প্রমোদ বড় সরকার 15 জানুয়ারির ভিতরে গত 15 জানুয়ারি 1 লাখ পরিয়ালকে আমরা মাটি দিলাম 1 লাখ আরো 2 বছরে আরো 1 লাখ পরিয়ালকে দিব আরো 1 লাখ পরিয়ালকে ঠিক আছে এখানে কার রেশন কার্ড নাই উঠান রেশন কার্ড অনেকের নাই দেখি এখনো হ্যাঁ হাত উঠান কার নাই ঠিক আছে কার আধার কার্ড নাই উঠান আধার কার্ড অনেক কম লোকের আধার কার্ড নাই আর আমরা একটা মিশন নিয়েছিলাম মিশন 100% রেশন হ্যাঁ এখানে কোনো বিপিএফ কোনো কংগ্রেস কোনো ইউডিএফের কথা নাই যাদের রেশন কার্ড নাই আমাদের ইউপিপিএল সরকার আপনাদেরকে রেশন কার্ড দিবে আমাদের যতগুলো ছিল ইউপিপিএল এর আগে সবাইকে দেওয়া হইলো এখন আপনারা যে কয়েকজন আসেন সবাইকে রেশন কার্ড দেওয়া হবে আধার কার্ড দেওয়া হবে রেশন কার্ড পাওয়ার পরে কি হবে জানেন রেশন কার্ড পাইলে পরে একটা রেশন কার্ডে আপনারা 25 কেজি করে ফ্রি চাউল পাবেন 25 কেজি ফ্রি চাউল আর তার উপরঞ্চি 5 লাখ টাকার ফ্রি চিকিৎসা পাবেন ফ্রি সরকারি হসপিটাল প্রাইভেট হসপিটাল সবাই 1 বছরের মধ্যে 5 লাখ টাকার ফ্রি চিকিৎসা 1 পয়সাও দিতে হবে না 1 বছর মানে কি এপ্রিল মাসের থেকে মার্চ অবধি এপ্রিল মাসের থেকে মার্চ অবধি প্রধানমন্ত্রী আরোগ্য নিধির থেকে 2.5 লাখ আর মুখ্যমন্ত্রী আরোগ্য নিধির থেকে 2.5 লাখ টোটাল 5 লাখ টাকা আপনারা পাবেন তা কি পাইলেন আপনারা একটা রেশন কার্ড পাবেন 25 কেজি ফ্রি চাউল পাবেন একটা আধার কার্ড পাবেন রেশন কার্ড পাবেন আর 5 লাখ টাকার একদম বিনামূল্যে চিকিৎসা পাবেন